खुलुमबाय आं दुगादैमारि आंनि गोदान चेनेलाव फिन बयखौबो खनसेबाव बरायहरनाय जाबाय। आं नोंथांमोननि गेजेराव दोंसेबाव गोदान खन्थाइ लानानै फैबावबाय। खोनासंलांदो आंनि खन्थाइखौ। रानि गोरोन्थि नों दानि उन्दै लाइमोन समाजनि गुबुंले बाराव दा गोजावलां नङाब्ला खोमसिया साग्लोबगोन बान्दोआ बायफ्लंगोन हास्लाबनाय नङा रानि नों बैथा दाननो बैथा गैयाब्ला जावलांगोन नों माबोरै जिउनि दिङाखौ सानस्रिना आगोर गोमागोन हां सरथेगोन रुगुं मोननाय नङा जिउआ थुंगेगोन हाबिला थालांगोन अराय बेनिखायनो गोरबोआव दासो आइ आफानि बुंनाय राव आदा आब'नि सोंखारिनाय रायदों होनदों मानियाखै नोंनि आब्रा गोसोआ आखाइ दिखांदों नोंनि मोजां हास्थायना नखरनि सोद्रोमा रायनायनि आन्दोआव थायो बेसेबांबा गोथौ गुमुर नागार रानि ओंथि गैयि थांखि। एसेनोसै खन्थाइखौ माबोरै मोनदों कमेन्ट सेक्सनाव फोरमायहर आरो जुदि खन्थाइखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक होनानै थुलुंगा हो आरो लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो खाथिनि बेल आइकनखौ प्रेस खालामनानै अल अपसनाव सेलेक्ट खालामना हो जाहाथे आं जेब्लानो गोदान भिडिअ आपल'ड होयो नोंथांमोननिसिम सहैयो। थेंक इउ।